लोगोफोर गासैखौबो फरायफिनबाय फिन एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम जोङो सावरायगासिनो दङ मैयानिफ्राय प्रफिट एन्ड लसनि सोमोन्दै स' प्रफिट एन्ड लसनि मैया नोंथांमोननो आङो मैया बानायनानै दिनैसो आपल'ड होदों बे भिडिअआव नोंथांमोनखौ आं बुजायदोंमोन प्रफिट एन्ड लसनि मोननैसो फर्मुला आरो मोननैसो समाधान जेंनानि ओके स' ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो नैबे मोनसेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनो खोन्थादोंमोन द सेलिं प्राइस अफ 5 आर्टिकल इज द सेम एज द कस्ट प्राइस अफ 3 आर्टिकल द गेन और लस पार्सेन्टेज इज गेन लाब जानाय एबा लस जानायनि पार्सेन्टेजआ बेसेबां होननानै कमेन्ट बक्सआव सासे सानै हरदों नाथाय गोबां खम नायग्राफ्रानो कमेन्ट हराखै बेथ' इजि बेयो से नाम्बारजोंनो समान से नाम्बार आं बानायना देखायखाबाय बेखौ आं बुजायनानै टाइम पास खालामलिया मानो होनबा बेयो इजि गोजौआव जि बुजायबोबाय नैबे 3 नाम्बार बै 2 नाम्बार आरो से नाम्बारजोंनो बेयो समान ओंखायनो आं बेयाव बुजायबाय थाना टाइम पास खालामलिया मानो होनबा एखे रोखोमनि बुस्थुखौ खेबनै खेबथाम बुंनानै टाइम पास खालामनायनि जेबो प्रयोजन गैया मानो होनबा नोंथाङा बेखौ एसे गोजौआव गोसो होब्लानो हागोन आरो जायफोरा नैबे प्रफिट एन्ड लसनि पार्ट 1 भिडिअखौ नायाखै नैबे भिडिअनि डिसक्रिप्शन बक्सआव थांनानै भिडिअखौ नायजागोन जोङो दिनै सावरायगोन नैबेखौ सेलिं प्राइस बायनाय बेसेन आरो फाननाय बेसेनखौ माबायदि दिहुनो जेब्ला माने लसनि पार्सेन्ट एबा प्रफिटनि पार्सेन्टखौ होनानै दोनो बेनि थाखाय नोंथांमोननो बिराद मोजां आरो इन्टारेस्टिं फर्मुला लाबोदों आङो नै फर्मुलाया गोसो लाखिखानांगौ बेखौ परीक्षायाव फैयो आरो गोबाङानो हाया बेखायनो आं बुंदों एकदम गोसो लाखिखा आरो गोसो लाखिनायनि ट्रिक्सआ जाबाय मा एसपि खायदाया जाबाय मा एसपि माने सेलिं प्राइस दिहुननांगौबा मिथिखा एस माने साथिंगालै मिथिखा एस माने साथिंगालै नैबे प्रफिट पार्सेन्टखौ होनांगोन तारमाने 100 प्लस प्रफिट बा लस पार्सेन्ट डिवाइडेड बाय 100 इनटू कस्ट प्राइस बेखौनो गोसो लाखिनांगौ एख' गैया सेलिं प्राइस बाथाय मिथिखा नैबे 100 बाहागोनि 100 दाजाब जुदि लस पार्सेन्टखौ होनाय थायोबा लस पार्सेन्ट प्रफिट पार्सेन्टखौ होनाय थायोबा प्रफिटनि पार्सेन्टखौ बेयाव लिरनांगोन ओमफ्राय सानजाब सिपि माने कस्ट प्राइस आरो जुदि कस्ट प्राइस सिपिखौ दिहुनोबा सि माने सिंथिंगालै प्रफिटखौ 100 जों दाजाबनांगोन 100 प्लास जुदि प्रफिट जायोबा प्रफिटनि पार्सेन्ट प्लास 100 लस जायोबा लसनि पार्सेन्ट प्लास 100 ओमफ्राय बाहागोनि 100 सानजाब एसपि तारमाने सोंथिफ्रा माबायदि जायो आं देखायनानै होनि आं खनसे बुंनि अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन बेखौनो हाया गोबाङानो बुजि मोनैनि खारनाव ओंखायनो बुंनो हमना लानाय बायदि आरो मोनसे मुवाखौ 100 राङाव बायनानै लाबोनानै बे मुवाखौ 30% प्रफिट लानानै फाननाय जाबाय अब्ला बै मुवाखौ बेसेबाङाव फानखो बेबायदि सोङोलै थारमाने ओमफ्राय नैबेबो सोंगोन नैबायदि मोनसे दानिया फाननाय माबाखौ सोंनि बायनाय बेसेनखौ सोंनि दै मोनसे मुवाखौ 20% प्रफिट लानानै 500 राङाव फाननाय जाबाय अब्ला बेखौ बेसेबां राङाव बायनानै लाबोदोंमोन बेबायदि सोंथि सोङो थारमाने बिराद इन्टारेस्टिं दाना जोङो प्रब्लेम सलुसन खालामसै नायनाय नैबे बेबायदि सोंथि बिराद इन्टारेस्टिं 4 नाम्बार 3 नाम्बारखौ आलासि बुजायखाबाय ना 4 नाम्बार द कस्ट प्राइस of a book is rupees 150 माने गांसे बिजाबनि बायनाय बेसेना 150 रां होमबा at what price should it be sold to gain 20% गांसे बिजाबनि बायनाय बेसेना 150 रां अब्ला बे बिजाबखौ 20% मुलाम्फा लानानै फाननांगौ जायोब्ला बेसेबां राङाव फाननांगोन होननानै बुंदों बर'आवबो लिरना लाजायो स' भेरि इन्टारेस्टिं फर्मुलाखौ बाहायनोसै मा सोंदोंबा बेसेबां राङाव फाननांगोन माने फाननाय बेसेनखौ सोंदों फाननाय बेसेन बा फर्मुलाया नै फाननाय बेसेन माने नै सेलिं प्राइस भेरि इजि फर्मुलाखौ फाथिनाबानो जाबाय दाना आं फाथिना देखायनोसै नैबायदि मा सेलिं प्राइस दिनो खिथादों होनबा सेलिं प्राइस एस माने 60 100खौ लिरखाबाय ओमफ्राय बेसेबां पार्सेन्ट लाब लाना फानदोंनो 20 होनबा बेखौ दाजाबनांगोन ओमफ्राय 20% लस जानानै फानदों होनबाथाय बेयो दानख' जागौमोन ओमफ्राय नैबेयाव 20% लाब लानानै फानदों होननायखाय 20 दाजाबबाय ओमफ्राय नैयाव 100 ओमफ्राय सानजाब नैयाव सिपिमोन कस्ट प्राइसमोन
ओरैमोन आरोखि डाइरेक्ट लिखानोसै जोंनि 150 होनबा कस्ट प्राइसआ 150 दाना दानलायनोसै सानजाबनोसै निखौ नै 2 जों 100 जों 20 जों 120 सिङाव थाबाय 100 सानजाब नैबे कस्ट प्राइस 150 दानलायनोसै दि दानलांबाय बेजों दानलायबाय गोजौनि लाथिख' गाहायनि लाथिख' सिङाव जेबो गैला सायाव थाबाय 12 आरो 15 अबा एन्सारा 12 सानजाब 15 जि ओंखारो बेनो जागोन सानजाबना नायनोसै 15 सानजाब 12 2 सानजाब 5 12 लाथिख' गाहायनिफ्राय 1 2 सानजाब 1 2 दो 3 2 1 सानजाब 5 5 1 सानजाब 1 ओमफ्राय लाथिख' 5 दो 3 दो 8 नैबे 1 होमबा 180 रां थारमाने मा होनदों होमबा बियो 150 रांनि मुवाखौ बियो बेसाङाव फानदो 180 राङाव फानदों थारमाने आरो 180 राङाव फानोब्लानो 20% लाब जायो भेरि इन्टारेस्टिं एकदम कुनु प्रब्लेम गैया थारमाने जास्ट फर्मुलाखौल' गोसो लाखिनांगोन एखिनिया सेलिं प्राइस होनना बुंबाथाय गोजौथिंगाले 100 दाजाब नै प्रफिट पार्सेन्ट बा लस पार्सेन्टखौ होनांगो बेयो होबाय प्रफिट पार्सेन्ट बा लस पार्सेन्ट ओमफ्राय नै 100 ओमफ्राय थिंगाले सानजाब सिपि कस्ट प्राइस सो भेरि इन्टारेस्टिं थांनोसै नेक्स्ट क्वेश्चन दाना नायलाय मा सोंदों नीरज इनकार्ड ए लस दाना लस जादों नै नाय नीरज इनकार्ड a loss of 55% on selling an article for 9549 तारमाने नीरज ने खासे मानसिया मोनसे मुवाखौ 9549 राङाव फाननानै 55% लससो जादों खहासो जादों अब्ला बियो बेसेबां प्राइसआव बायनानै लाबोदोंमोन बे मुवाखौ दाना बायनाय बेसेनखौ सोंदों माने कस्ट प्राइसखौ सोंदों इजि कस्ट प्राइसनि फर्मुलाया नैबेनोखा दहाय बुंनाया कस्ट प्राइसनि फर्मुला नैया कस्ट प्राइसनि फर्मुला नैबे कस्ट प्राइस सि माने सिंथिं लसखौ दाजाबनांगौ दानिया मा होनदों बेसेबां राङाव फाननानै बेसेबां पार्सेन्ट लस जादों होनना बुंदों माने दानख' लस गोलैनांगोन अके भेरि सिम्पल भेरि इजिबो भेरि इन्टारेस्टिंबो दाना नायनोसै नै फर्मुला माबायदिमोन कस्ट प्राइस दिनो खिथादों नै कस्ट प्राइस लिरबाय कस्ट प्राइस सिंथिं गाले 100 प्लास बा माइनास लस पार्सेन्ट बा प्रफिट पार्सेन्ट लस बा प्रफिट लस जादोंबा लस गोलैनांगोन बेसेबां पार्सेन्ट लस जादों प्रफिट जादोंबा प्रफिट गोलैनांगोन बेसेबां प्रफिट लस जादों बेसेबां पार्सेन्ट लस जादों सायाव 100 ओमफ्राय सानजाबनैथिं एसपि कस्ट प्राइस दाना जों फाथिनोसै नैबे कस्ट प्राइस थाबाय 100 ओमफ्राय 100 बेसेबां पार्सेन्ट लस जादों नैया 55% लस जादों होमबा दानख' 55 जाबाय ओमफ्राय सानजाब बेसेबाङाव फानदों नैया फाननाया 9549 दाना जों नैथिं लिरनोसै कस्ट प्राइस नैबे नैखौ लिरबाय नैबे कस्ट प्राइस दङ नालाय ओमफ्राय सायाव मा थाबाय 100 सिङावनिखौ दानख'बा 44 नङा 44 येस 45 100निफ्राय 55 थांबा 45 ओमफ्राय नै सानजाब 9549 दाना सिम्पल दाना केलकुलेटार मारिदो बा सानजाबना नायदो नैजों सानजाबनानै नैजों रानबानो जायो आरो दाना नैदो सानजाबखा 100 सानजाबबाथ' नैबेनो जायो 9549 100 सानजाबा लाथिख' मोननै बारायगोन ओमफ्राय नै 45खौ इलांबाय दाना रानदो बेसेबां जायो बेनि एन्सार राननानै खोन्थाहरनाय आंनो मुंसे मुंजि मुंजौ रोजा 9,54,900खौ 45नो रान अब्लानो एन्सार ओंखारबाय अब्लानो बे मा ओंखारगोन कस्ट प्राइस ओंखारगोन आरो नै कस्ट प्राइस ओंखारगोन बायनाय बेसेना माने नैनिख्रुइ बेयाव एन्सारा बांद्राय ओंखारनांगोन आरो स' बेनो भेरि इन्टारेस्टिं थारमाने जास्ट फर्मुलाखौल' गोसो लाखिनांगौ आरो खायसे बुंनि आङो जुदि फाननाय बेसेन दिहुननो होयोबा एस माने साथिं बेसेबां पार्सेन्ट लस एबा लाब जादों बेखौ नैयाव लिरबाय प्रफिट पार्सेन्ट लस बाथाय माइनास ओमफ्राय नैयाव 100 ओमफ्राय नैथिंगाले कस्ट प्राइस ओमफ्राय जुदि बायनाय बेसेन दिहुननो होयोबा कस्ट प्राइस दिहुननो होयोबा सि माने सिंथिं बे सिंथिं जायो नैबे लस जादोंबाथाय दानख' आरो लाब जादोंबाथाय दाजाब ओमफ्राय सायाव 100 ओमफ्राय सानजाबनायाव एसपि सेलिं प्राइस स' भेरि इन्टारेस्टिं आरो स' बेखौ नोंथांमोना बानायदो ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे माबा हरनोसै सिम्पल मोनसे आङो सल' माबा हरनि
प्रब्लेम हरनि जेंना हरनि नोंथांमोना सलुसन खालामना हरबानो जाबाय नैबे नोंथांमोननि थाखाय होमवर्क मोनसे मुवानि बायनाय बेसेना 500 रां नोङो बायना लाबोबाय मोनसे मुवाखौ 500 राङाव दाना नोङो बेखौ फानफिननांगौ आरो 20% प्रफिट एबा मुलाम्फा लानानै बे 500 रांनि मुवाखौ फानफिननांगौ अब्ला नोङो बेसेबां राङाव फानगोन बेबायदि सोंदों अब्ला नोंखौ मा होनदों फाननाय बेसेन सोंदों सेलिं प्राइस सोंदों सेलिं प्राइस बाथ' सिम्पल ने साथिंगाले एस माने साथिं 100 प्लास बेसेबां मुलाम्फा जादों लिरबाय इयाव लिरबाय ओमफ्राय नैथिंगाले बेसेबां बायदोंमोन कस्ट प्राइस लिरना होबानो जाबाय सिम्पल कनभेक्सन लिरना हरनाय स' परिखायाव बेबायदि फायथार आरो टेट परिखायाव बेनिख्रुइ बांद्राय गोरा फायनाय नङा आरो आङो प्रब्लेम लाबोबावगोन बेबायदि माखासे नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायबाय थायोब्ला प्रफिट एन्ड लसनिफ्राय फायनाय जिखिजाया कुइसनखौ समाधान खालामनो हागोन अके बाय बाय सि इउ नेक्स्ट